लकडाउन आबादारिनि गोसोआबो डाउन बे समावहाय निउस 24 बड'लेण्डआ मोनसे आबादथिलियाव बिथां आबादथिलिनि बिगोमाया जाहैबाय धनसिं बसुमतारी उदालगुरि जिल्लानि डिमाकुसियाव। निउस 24 बड'लेण्डआ बे समावहाय उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसिनि सासे आबादारिनि आबादथिलियाव दंफैयो आरो बे आबादथिलिनि आबादारि बिथाङा आंजों लोगोआव दङ। बिथाङा बे आबादथिलियाव गासै बेसेबां बिगा आं बिथांनियाव थांनानै सोंगोन। दा बिथाङा बर'नि मादावहाय सासे आबादारि आरो बेबायदिनो नैबे लकडाउन समाव बिथांनि जा आबाद मावनाय बे आबाद मावनाया माने मुलाम्फा गैयै बायदि नुनो मोनदों। नैबे हाइब्रिद मैथ्रुमोन। बे हाइब्रिद मैथ्रुआ दिनै थायनानै दङ माखासेना, नाथाय फाननायनि हाथायखौ मोनाखै बिथाङा, जायनि जाहोनाव बिथाङा जि गायना दोननाय बिफांनिफ्राय मैथ्रुआ देरनानै सेवलांनो हमदों। बेबायदि लकडाउननि समावहाय बिथाङा बे मैथ्रुखौ फाननो हायाखै। बिथाङा केमेरा पार्सन बिथाङा दिन्थिगोन मैथ्रुआ माबायदि थायदों, नैबे हाइब्रिद मैथ्रु। दा बे समावहाय आं आदानि खाथियावहाय थांनो नागिरदों। आदा, नोंथाङा दिनै आबादारि हिसाबै गिबियावनो आं आदानि मुंखौ मोनथिनो लुबैदों। आंनि मुङा धनसिं बसुमतारी। धनसिं बसुमतारी, गामि सिमलिगुरि। सिमलिगुरिनि सासे आबादारि होननानै बा नोंथाङा उदालगुरि जिल्लायावनो सासे आबादारि होननानै आं नोंथांखौ मुंखौ खारिगोन। आबादारि हिसाबै आबाद मावदों जेला। दा बेबायदि समाव नोंथाङा नैबे मैथ्रुखौ बेसेबां बिगा हायावहाय गायदोंमोन? आं बेखौ 3 बिगा हायाव गायदों। 3 बिगा ना? बे मा मैथ्रु होनना बुङो बेखौ? मानसिजों हाइब्रिद आरो ना? बेखौ फाननायाव मा दिगदार मोनदों नामा? लकडाउननि सिगाङावलाय गोबांखौनो फाननो हाबाय आं, नाथाय दा जितुनिखि लकडाउन जादों बे समायनिफ्राय आं फाननायखौ बहुत खम हादों आरो दा माने हायाखैनो बुङो दा बहुत खमावनो फाननो गोनां जादों। बेफारिफोरा लांफैयो ना नोंथाङा होयो? सिगाङाव बेफारिफोरानो लांफायोमोन, दाथ' लकडाउन जाबाय नालाय लांफायलिया। बेबायदि हिसाबै नोंथाङा गोबां लकसान मोनदों आरो नङा होमबा? बहुत लस जादों, खहा जादों आरो। बेनि मादाव आरो मा दंबायो नोंथांनियाव आबाद मावनाय? स्ट्रबेरि दङ, बेनिफ्राय स्ट्रबेरि दङ। स्ट्रबेरिया नैबे आरो ना? दा जों बिथाङा स्ट्रबेरिबो गायदों आरो बिदिनो भिन्दि दङ। जों नायनो बिथांनि आबादखौ, बिथांनि आबादथिलियावनो दङ जेला जों स्ट्रबेरिखौ नायहैनो। ओमफ्राय आदाया स्ट्रबेरिखौ माबायदि थायदों, बेसेबां मुलाम्फा मोनदों बेखौ जोंनो एसे दिन्थिना होदो। स्ट्रबेरि गायदोंमोन, बे स्ट्रबेरि गायनाया माखासे थैलांनायखौ जों नुनो मोनदों। ओमफ्राय बेवहाय बेसेबांसो फानखो नोंथाङा दासिम? फार्स्टआव लकडाउननि सिगाङावलाय माने आं जथेस्थ' फाननो हादोंमोन, मथा मथि किल' 400 टाका करि फानबाय थादों। किल' 400 ना? किल' 400 खोब माने बेसेन गोनां बे स्ट्रबेरिया, बुहुमनाङैनो बिराद माने मा होनो बेसेन गोनां। नाथाय बे स्ट्रबेरिखौ गायनानै बिथाङा ओरैबायदि खहा जादों, दिनै बेखौ फाननो थाखाय बिथाङा मार्केट मोनाखै, जायनि जाहोनाव बिथाङा गावनि जिथु थैजों गावनि गोलोमदै गोथां हगारनाब्लाबो आबादखौ मावदोंमोन एसे मोनगोन होननानै, नाथाय दिनै बिथाङा गावनि खाफालाव हमनानै जिरायनो गोनां जाहैदों। जाय स्ट्रबेरिखौ गायनानै, मैथ्रुखौ गायनानै आरो भिन्दि माखासेखौ गायनानै बिथाङा फाननो थाखाय मार्केट मोनाखै। दा बेयावहाय स्ट्रबेरियाव नोंथांनि जा गायनाय स्ट्रबेरि, बेयाव बेसेबांसो कुइन्टेल मोनखो नोंथाङा? आं जितुनिखि फार्स्ट लकडाउननि सिगाङावलाय जों सस्थिखौनो मोनदों, मथा मथि आं जुदि 50 कुइन्टेलसो फाननो हाबाय। 50 कुइन्टेलसो फाननो हादों आरो ना? 50 कुइन्टेल बिथाङा फानदों आरो दाबो थायगासिनो दङ एसे एनै। आरो बेयावहाय जा लकडाउननि थाखाय बिथाङा गोसोआनो बायदों, जाय आबादखौ मावनानै बिथाङा बिनि फिथाइखौ जिहेतु बेसेन मोनाखिसै आरो नांगौ बायदि बेसेन मोनासै, बेनि थाखायनो बिथाङा दिनै माने दुखु फोरमायदों लकडाउननि थाखाय। नाथाय कभिड-19 जा गोसारनाय बेराम, बे गोसारनाय बेरामावहाय बेफोर मुवाखौ फाननायनि मार्केटखौ मोनैयाव दिनै दुखु फोरमायदों। नाथाय दुखु फोरमायबाबो मा जानो, बुहुमनाङैनो जिहेतु कभिड-19आ गोसारदों, गिख्रंथाव बेमार,
जिउआ थाब्लासो नों गुबुन समावबो नों बेखौ मावनो हागोन नङा होमबा दा जिउखौ जों बासायग्रोनांगोन बेबायदि दा बेबायदि आरो बे स्ट्रबेरि मावनायाव मैथ्रु मावनायाव नोङो गोनोखोनि आदब माबाफोर लादोंमोन नामा जेबो गैया गावनि गोसोजों मावदों आरो बेबायदि गोनोखोनि माखासे गोनोखोनि हेफाजाब लानानै खामानिखौ मावो आबादारिफ्रा खिन्थु नोंथाङा गावनो गोसोजों मावनानै जेसांखिनि फसल दिहुनदोंमोन नाथाय नैबे समा नोंथांनि थाखाय जोबोद माने दुखुनांथावना सम जाहैबाय नङा होमबा दा नोंथांनि जा माने भिन्दिनि आबाद बे भिन्दिनि आबादसिम जों थांदिनि जागोन सिं बसुमतारी आबादारि बिथांनि जा भिन्दिनि थिलि बे भिन्दी थिलियाव दङ जोङो दायो आरो बिथाङा जोबोद मोजाङै भिन्दी आबादखौ मावदों आरो बे भिन्दी आबादा मा हाइब्रिद ना ओरैनो बियो लकेलानो ना माने बेखौ नायनानै मा नुदों हाइब्रिद बायदि नुदों आरो खोब मोजां मोनसे बिफांनि महरा जाबोदों बेखौ बेसेबां जायगायाव नोंथाङा मावदों मथा मथि 1.5 बिगा दङ आरो 1.5 बिगा ना 1.5 बिगा मावनानै बिथाङा नैबे भिन्दी आबादखौ दिनै मार्केट मोनाखै आरो खनसेल' बेसेबां खेबसे खालामबाय आरो दा आरो बे खेबसे खालामनायाव बेसेबां मोनदोंमोन मथा मथि 40 केजि 45 केजि फानबाय आं 45 केजि फानदों ना मात्र 45 केजिल' फार्स्ट थाइजेनाव बिथाङा 45 केजि थारमाने 45 किल' बिथाङा बे भिन्दी आबादनिफ्राय खानानै फानबाय नाथाय दायो थाइगासिनो दङ ना बे लकडाउननि समाव बेखिनि भिन्दिखौ जुदि फाननो मार्केट नांगौब्ला लकडाउना खुलिब्लासो हासिगोन नोंथाङा थेवबो माखासेया रानना थागोन बोरायलांसिगोन बेनि सोलायै नोंथाङा भिन्दिखौ फाननो थाखाय मा राहा सानदों दायो आरो मा खालामबावनो दा लकडाउन खुलियागौमानि दा बिदिनो बोरायलांसिगोन आरो मा खालामबावनो ओरैनो फिसा बिला जिथु बेफारिफोर दङ केजिसे केजिनै रखम हरबाय थासिगोन आरो बेबायदिनो पाइकारिफोरनो हरनानै गामि गामि फाननाय बिथांमोननो हरबासो सै नङा होमबा जियानो जादोला बिथाङाबो नैबे सासे बर'नि माजाव उथिफुनाय जा आबादारि बिथाङा नैबे समावहाय आबाद मावनानै बर'नि उन जोलैनि मानसिफोरखौ बिथाङा फोरोंलांदों दिनै माबायदि बेबायदि गोरान खेथि खालामनानै बिथाङा मुलाम्फा जानो हायो बिथाङानि सासे जोंनि थाखाय बिदिन्थि बे जोंनि थाखाय मोजां बेनिखायनो निउस 24 बड'लेण्डनिफ्राय गासै नायगिरि नोंथांमोनखौ खावलायदों दिनैनि जुगाव ओरैनो जना थानायनि सम गैला हा एसेयावनो गोबां आबादखौ मावनो हायो नङा होमबा बेबायदि हा एसेयावनो गोबां जाथोनि आबाद मावनानै गावनि रांखान्थिनि बेलायाव गोग्गोम खालामनो हानायनि मोनसे राहा दङ बेनिखायनो खावलायदों बयबो आबादारि बिथांमोनखौ खावलायदों निउस 24 बड'लेण्डनिफ्राय जाहाथे बिथां धनसिं बसुमतारीनि बायदि सासे गोख्रों आबादारि जाना गोग्गो आबादारि जाना बेबायदि आबादखौ मावलांगोन